Hello, good morning लोगोफोर बखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव ओमफ्राय दिनै गामियाव जोंहा बेड निउस खोनालायबाय आरोना गाबोन दिनै जोंहा मानसि थैदों ओमफ्राय मानसिया आवगाय माने एक्सपेल्टिमोन ओमफ्राय बे मानसिया दिनै माने थैबाय आरोना माने जोंहा गामियाव आंखौ माबा लिङोमोन आरोना आदै लिङोमोन आदै समन्दआव आदै मोनोमोन ओमफ्राय मानसिया एक्सपेल्टिमोन माने आवगाय पुरना एक्सपेल्टिमोन आरो माने मानसिया आखाइ थिखानायमोन आरो ओमफ्राय मानसिया दिनै डेथ जाबाय ओमफ्राय बेखौनो दिनै आं गोथैखौ गारहैनांगौ गामियाव लोगोसे आरो खामानिबो मावफानांगौ आरो बनबो लांनांगौ बन थिखोहरनांगौ गामि गामि बयबोथ' थिखोखायोना बेखौ थिखोनानै हरनांगौ आरो थांसै दा ओंखाम जाखांनानै आरामनो थांसै बिनि नामा गेदा आरोना नामा गेदा सोरबाफोर नायदोंबा आवगाय जेनेबा बेलटि एक्सपेल्टिफ्रा नायदोंबा क'क्राझारनिफ्रा नायदोंबा मिथिगोन बिसोरो गेदा होनो आरो आवगाय माने सेंग्रा टाइमाव खोनो गोलाव लायोमोन बियो देन्जार हाजिरा लानानै बुंदों आरो मानसिफ्रा नंगौना नङाथाय नंगौबो जानो हागौ नंखायसो बुंदों मानसिया ओमफ्राय बेमारा बिदि जादों आरोना माने आथिं बौलाबायनाय आथिं ओमफ्राय मोखां सोखां बौनाय बुगाजोबनाय आथिंफ्रा बुगानाय बिदि बेमार जादोंमोन मानसिया मोदोमफ्रा बुगानाय माने जाबाबो लोंबाबो हामाखै आरो बेमाराबो बिराद देन्जारखा बिदि बुगानाया देन्जार माने मुलि जाबो हामाखै आरो खाथ्रा बिदि बुगानाया जोंनि गामि बिदि बुगानानै थैबाय आरोना बहुत मानसि बांसिनानो थैदों जोंनि गामि बिदि बुगानानै थैनाया थ' दिनै नायनोसै बेसेबां आगबारियो गामियाव थांनानै खामानिफ्रा मानसि थैनाय बोरै फालियो जोंना बोरै माने बावनानै बोरै सावो बेखौ दिनै नुनो मोनो नोंथांमोना थ' शेयार खालाम भिडिअखौ बयबो लोगोफोर नायबाय थाबानो जायो जोबजासिम बुरिया आंना दिनै मा ओंख्रि संदोंथाय बेखौ जानासो थांसै आं गामियाव मानसिखौ गारनो नङाबा बिराद ओंखाम उखैयोना गालाय गोबाव लायो 3 घन्टा 4 घन्टा बिदि लायोना आरो मानसियाबो फेथालथामोन आसोलसोमोन देनाखौ आवगायनि हाथेर हमनाय एक्सपेल्टिभआवसो गोदोनि हाग्राबारियाव नायनोसै दाना थांनानै ओंखाम जानोसै ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय भिडिअखौ एन्टाक देना एन्टाक आं ओंख्रि संनो र' नायनोसै आव फुरानदोंमोनथ' होमबा फुरानदों बुरियानै थास' बिजौजों आलु बाथोन बेजोंनो जासाबनोसै एसे ओमफ्राय खामानि मावनो थांनोसै लोगोफोर बेजों एसे जासाबनोसै ओमफ्राय गामियाव थांनोसै गोथैखौ गारनो दायो लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा ओंखारलांनोसै न'निफ्राय ओमफ्राय मानसिफ्राबो फैबाय दै माने गारियाव थिखोजोब्बाय बनफोरखौ दासो फैदोंमोन आं दा थांसै आरो गामियाव थांसै दां बन थिखोगासिनो दं फालो हा सावसिगोन मानसिखौ बन सोमहोजोब्बाय आरो बनफोरा होजोब्बाय दाना सावसिगोन सुबुंनि जिउ अख्रांनिफ्राय गोमोरलांबाय सुबुंनि
Atasi जोमैया साग्लोबबाय बोहैबाय मोदैनि बाना Atasi जोमैया साग्लोबबाय बोहैबाय मोदैनि बाना बायफ्लंलांबाय फोरबु अन्नायनि बान्दोआ बायफ्लंलांबाय फोरबु अन्नायनि बान्दोआ Dayo mansiko खावखांबाय दा गुबुला बेर 3 घन्टासो लादों बेबार खोमोनसै थ' लोगोफोर दिनै जोङो गामिनिफ्राय सासे मानसि जिउ गोमालांबाय थ' अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै जाबाय आंनि चेनेलखौ थ' जोंनि बागै एसेनोसै बाय बाय